खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बनसुनि बारग' आफादगिरि बनजित मनजिल बिथाङा मननजय दैमारि बिथांनि सायाव जा सिन्डिकेटखौ लानानै अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै फिन जाथाय होदों बनसुनि बोसोनगिरि मननजय दैमारि बिथाङा आरो मननजय दैमारि बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्रायानो जाहैबाय जा बिथांनि सायाव बनजित मनजिल बिथाङा दाउदैनिफ्राय लानानै दाउ बोरमा मोसौ बायदि बायदि गोबां अमा बेफोरबायदिनि सिन्डिकेटआव आखाइ दं होननानै बनजित मनजिल बिथाङा मननजय दैमारि बिथांनि सायाव अजद दैखांनानै रोखा रोखा बाथ्रा बुंदोंमोन आरो नोंथांमोनाबो बनजित मनजिलनि जा बिथांनि सायाव अजद होनाय बेखौ नोंथांमोनाबो गोबाङानो नुखाबाय आरो नाथाय बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों बनसुनि बोसोनगिरि मननजय दैमारि बिथाङा आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला एबा बनजित मनजिल बिथाङा जाबायदि बिथांनि सायाव दाउदैनिफ्राय जा सिन्डिकेट एबा दाउदैनिफ्राय लानानै दाउ बोरमा मोसौ गासैनिबो सिन्डिकेटजों आखाइ दं होननानै अजद दैखांनानै रोखा रोखा बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राखौ नंखाय होनानै बे समाव अजद होफिनदों मननजय दैमारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दाउदैनि सिन्डिकेटखौ मा बुस्थु एबा मा दाउदैनि सिन्डिकेट आं बेखौ बुजियानो होननानै बे समाव फिन जाथाय होबावदों बनजित मनजिल बिथांनि सायाव जों बायदि गाहाय थाखोनि एबा गाहाय लेभेलनि मानसिया बेफोरबायदि सिन्डिकेटखौ एबा सिन्डिकेटनि जेबो खामानि मावनायनि खाबु मोना एबा बेफोरो गोजौ लेभेलनिसो खामानि होननानै बाथ्रा बुंदों मननजय दैमारि बिथाङा दानिया फैदों बिदिब्ला जा बनसुनि बारग' आफादगिरि बनजित मनजिल बिथाङा मननजय दैमारि बिथांनि सायाव जा सिन्डिकेटखौ लानानै अजद दैखांनानै बाथ्रा बुंदोंमोन बेनि सायाव माबायदि रिप्लाइ होफिनखो एबा फिन जाथाय होफिनखो मननजय दैमारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादोनि लोगोसे बिथाङा आंखौ एलिगेसन होदों जे आङो सिन्डिकेटआव इनभल्भमेन्ट दं दाउदैनि सिन्डिकेट आं दाउदैनि सिन्डिकेट जेबोखौनो बुजिया दा बैहाय हाग्रामा महिलारि सारनिबो नाम लानाय नुनाय मोनदों आं दा बेबो जोबोद दुखुनांथाव मानो होनबा सिन्डिकेट होननाय बुस्थुआ बे जोंनि जायगानि बुस्थु नङा बिसोरो दिल्ली मुम्बाइ बिसोर गोजौ लेभेलनिसो खामानि दा बेफोराव जों बायदि फिसा मानसिया जेबो आखाइ थाया दा आं बिराद लाजिनायसो मोनदों बेखायनो आङो आंनि स्टेटासावनो बे निउसखौ आङो साननै आं दामदों जाहाथे आं बुजिथों होननानै मानो होनबा इनभल्भआनो गैयाबा आंखौ होनानै मा लाब आं ओंखायनो आंनि स्टेटासाव आं बे माने दा साननानै मोनबाय बेखौ होग्रा पइन्टआबो खिन्थु बनजित मनजिल बसुमतारी बिथाङानो इन्स्टिगेट होनानै ND24 बे निउसाव बाजायदों रिपर्टआ फैबाय दा बेसेबां गोबाव नांबाय आंनोबो बेखौ मिथिनो थाखाय दा बेबायदि एथ' गाज्रि माने सासे मानसिनि इमेजखौ गावहा एक्सपेल जादों बेहाय आंहा मा लोब्बा दं आंखौ बेबायदि टारगेट खालामनानै बेबायदि एथ' गाज्रि गेम गेलेनो नाङामोन बे दुखुनि खोथा बयबो मिथिगौ बनजित बसुमतारीखौ सोर नायोमोन बिनि दैनन्दिन सोलिनाया सोर नायोमोन बयबो मिथिगौ बिथाङा मा जाउनाव आफादनिफ्राय होखारजाखो दा आं नोंथांमोनखौसो खावलाय लुबैदों रिपर्टार नोंथांमोना जाहाथे बिथांनि मोनफ्रोमबो एलिगेसनखौ मोजाङै नायबिद आरो मोनसे ओंखारबावगोन ओंखायनो बेखौ बनजित मनजिल बिथाङा सिरियै थानानै जाथिनि थाखाय बनसुआवलाय मा बनसुनि गुबुन जेरै एग्रिकालचार जाथिनि थाखाय बहुदथा खामानि मावनांगौ थायो बेफोर खामानियाव जाहाथे मोजाङै इनभल्भ जानानै गावनि लिडारशिपखौ लाथों मोजां साननाय लाबोथों आं बेखौनो हास्थायो जिहेथु नोंथांनि लिडारशिपखौ बयबो मोजां मोनाखिसै होनबायबा नोंथाङा मानो एथ' थाबाय थानो लुबैखो बे बनसुआथ' नोंथांनि बिमा बिफानि सम्पति नङा बेथ' रायजो राजानिसो सम्पति बर' रायजोनिसो सम्पति नों साननांगौमोन बे बनसु आफादाव गोबां सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोननि भबिष्यतखौ मानो अन्धकार खालामनो नागिरदों नों मोजां लिड खालामियावनो बुहुत मानसिया गोदाव सोराव जादों डिरेक्सनलेस जादों